मोजाबारि हानि हाया गासै 15 बिगामोन। जोङो आफानि नामावनो मोनखा आरो बे हाया। बेखौ माबा बांगालफोर माबा खालामनानै दखल खालामनानै दङ आरो। जोंनि हाया आंनि निजे हायानो बेवहाय 11 बिगा दङ। 13-14 निफ्राय जोङो नांगासिनो दङ। दिनै मालायनिसो गथायनो नागिरदों हाखौ। मानो गथायनो नागिरखो? ओमफ्राय बे सरकार थानानै सरकार थायोब्ला साबसिन। मोजाबारि हिसाबावथ' हाया बहुत दंथारो 1200 बिगा। गावनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं। हाखौ होफिनथारनांगौ। मानोना जोङो बेसे थाखा फैसा गारबावनो आरो जोंहा दिनै गरिब मा खालायनो जोङो बबेहाय मोननो थाखा फैसा दिनै फिसा फिसौखौ नायनो ना हा हुआव दिनै केसआव सलायनो थाखा फैसा नागिरनो दिनै जोङो गरिब गुन्द्रा जालांबाय। दिनैसिम दाबो गैया माथो खालायबावनो। दिनै मानो गभर्नमेन्टआ मानो नायनो बाखै? मानो थाखाय बेबादि खालायबाय थाखो? दिनै जोंखौ नाया नामा? जोङो बर' फिसाया मानसि नङा, बे जाथिफ्रासो मानसि। मानो बिदि आफादनि सिङाव दोनखो जोंखौलाय? जों मानसि नङा नामा? दिनै फिसा फिसौ थाखा फैसा खारनायनि आंहा रायजालाय लांबाय बुंजालाय लांबाय आरो बेलेग बेलेग मानसिफ्राबो गामिनाबो दिनै मोना होनलाय लांबाय थाबथाहैयो। मोना एरिया होनो बायदिसिना होनलाय लाङो। जोङो होनबाबो जुजिदों। दिनै खाजोना होदों, दखल खालायदों थाखा फैसा गारनानै। जोङो दिनै जेब्लाबो गैया होननानै जोङो थायाखै। जोङो सेस्था खालायदों थाखा फैसा। बेसेबां बिगा हा दङ? 10 बिगा। दिनै बेखौ मोनाबा जोंहा मा जागोन? दिनै आंबो थैनानै थांसै दिनै फिसाफ्राबो मोनाबा। दिनै आङो रान्दि जालांबाय। दिनै बोरायाबो गैया मा खालायनो? दिनै मानो बेबादि खालायखो? जोंखौ मानो नायस'ना? जोङो मानसि नङा नामा? जों मानसि नङा। मानो थाखाय बिदि जानांगौ जाखो? इसिबां माइनिलाय नायनांगोन जोंखौबो। सानसे बेलासे जोंनो होथारनांगोन दिनै हाखौ। थाखा फैसा गारनानैबाबो जोङो दिनै इसिबां मानि खस्थ' खालायनानैबाबो दिनै जोङो बुथुम बुथाम खालायनानैबाबो जोङो थाखाखौ गारगासिनो, दखल होगासिनो जोङो। दिनै खाजोना बायदिसिना होगासिनो जोङो होनानै दङ। जों नागारा। थैनानै थांबाबो जोङो नागारा, होथारनांगोन। जेब्लाबो जों नागारनो हाया। आफामोनहा बिनि नामखौ लाबाय। आफामोनहाबो थैबाय। दा बे आफामोननि नामखौ माबानानै जोङो दिनै माबानानै लाबाय। दा बेवहाय जोंनि हाया आंनि निजे हायानो बेवहाय 11 बिगा दङ। बिनिफ्राय बैसोरो माबा खालामना लादों हाखौ माबानानै बिसोरो बिलाल आलि होननाय सासे दङ। बिसोरो माने अकुपाइड बिसोर माबा खालामना लानानै दा बे हाखौनो बे फुख्रि जावबावदों बिसोरो। बे फुख्रिखौ जावबावदों बिसोरो। मानो जावखो? बे खोथाखौ बुंदोंमोन जोङो। बे केस जानाय बे हा बियो मानि थाखाय बेबादि खालामखो होननानै जों बेखौ माबानाय जादोंमोन आरोखि। खिन्थु दिनैसिम दिनै जोंहा बै आवगायनि गभर्नमेन्टआबो बिदिनो जोंखौ माबायाखिसै। आरो नै दानि नैबे गभर्नमेन्टआबो जोंनि माबाखौ जोङो फैबाय अफिसाव कत'खिनि जोङो फैनानै बे खोथाखौ जों बुंफैबाय जे सारा बे जिनिसा दिनैल' नङा, जों आवगायनिफ्राय माबानाय आरो जोंना गासिबो जोङो लेखा फरा गासिबो दंजोबो जोंनियाव। दासिमबो बे 24सिमा जोङो माबाखौ होगासिनो दङ। खाजोना होगासिनो दङ। होमब्ला सोरनि हा बिलाय? जोंनिनो हा। मानो होआखै? जों मोनफिननांगौ बेखौ होननानै जोङो बाव फैना बुंफैबाय। खिन्थु जोंनि खोथाखौ बिसोरो माने खुनु माबा खालामा आरो। होमब्ला मानो? होमब्ला दिनै बेबादि जोंनि मानि थाखाय बिथांमोनहा मानो CM जाखो, मानो EM जाखो? मानो? जोंनि जिनिसखौ जोंनि गावनि बर'नि माबाखौ जुदि सल्भ खालामना लायाब्ला, सल्भ खालामना होआब्ला होमब्ला मा जानांगौ? नोंथांमोननि गामिनि मुङा?
नैबे मुजाबारि चिरां चिरांनि माबायावनो जादों मुजाबारि आरो दा बर्थमान आं दङ सत सामथाइबारि बेवहाय दङ आङो बे चिरां गोलैयो दा गोदाव सोराव जोङो आंल' नङा दिनै बे रायजो राजाफ्रा बहुत जायगा जायगा दाब दाब मानसिनिफ्राय बेबादिनो खालामबाय सोरबा एखेबारे गरिबथार सोरबा एखेबारे ओरैबादि सानसे जुदि माने माबा मोनसे खालामाब्ला गथ' गथायनो मोनजानाय जाहोनो हाया ओरैबादि दङ गरिब अब्ला दिनै जोङो मानो जोंनि माबाखौ जोंनि सरखौ मानो खालामना होआखै जोंहाबा बिराद दुखु दङ दिनैल' नङा दिनै आजि दिनै कोन बोसोरनिफ्राय जोङो 13-14निफ्राय जोङो नांगासिनो दङ दासिमबो 20 बोसोर जाबाय होमब्ला मानो खालामाखै बिथांमोन खालामना होनांगौमोन माब्रैहाय अकुपाय खालामनो खाबु मोना बिथांमोनहा नोंथांमोननि हाखौ अकुपाय खालामनो बिसोर खालामनाय जादों जों बेखौ मिथिला बै आबै आबौमोननि खोथा जाहैबाय जोङो बिसोरो अकुपाय माने ओरैबादि सोरबाबा ओरैनो हा मावनो होनना फैदोंमोन नामा बेखौ जोंबो मिथिला बै समनि खोथा दा बिनिफ्राय दा जों नायबाय जोङो माबायाव SDC अफिसाव नायबाय जोङो जोंनि बर'नि हाजोब गाव गावनि हाजोब दा बिनिफ्राय जोङो बे जिनिसखौनो जोङो दा माबादि खालामनानै लानाया जोङो गासिबो जोंनि माबायाव लेखाफोरा गासिबो दंजोबो मुजाबारि गामि हिसाबै बेसे बिगासो हाया अकुपाय जानानै बै मुजाबारि हिसाबैथ' हाया बहुत दंथारो 1200 बिगानि आबबावसो थानो हागौ ओरैबादि अबा माने माबा जालांबाय अबा माने गाव गावनि हा एखेबारे माबा दंजोबो दा बेफोरबादिखौ जोंनि गभर्नमेन्टआ मानो नायनानै थागोन जोङो अथ' बुङो जोंनि खोथाखौ माने जोङो गामिनि नालाय जोंनि गामिनि खोथा खुनु माने माबा गैया जाहैबाय आरो दाम गैया दा बेबादिखौ माने जोंनि गिदिर गोलावफ्रा बेबादिखौ एसे साननानै गावनि जाथिनि हा दिनै जार फलते जोंनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानो दिनै मालायनिसो गथायनो नागिरदों हाखौ मानो गथायनो नागिरखो बेथ' जानानै थाङाखै गावनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानसिखौसो बुथुमनानै दङ बिदि दङ मानो बिदि जाखो होमब्ला बे सरकार थानानै सरकार थायो साबसिन मा बिसोर मा खालामदों बिथांमोनालाय बिथांमोनथ' बिदिबादि माने खालामनाङामोन बेबादि मानो नाङामोन आथिखाल सरकारखौ मा खालामदों औ दा जों बेखौ खावलायगोन दा बिथांमोना बे जिनिसखौ जोंनो माने गाव गावनि हाखौ माने बेखौ होनांगौ आरो जोंबो मोननांगौ गरिब दुखिया जाहाथे बे गाव गावनि हा जाय बिगासे दङ बेखौ मोननांगौ होफिननांगौ दा आं बेखौनो बुंनाय जायो गिबियावनो आङो जोंहानि मुजाबारि हानि सोमोन्दै होनगोन आंनि हाया गासै 15 बिगामोन ओमफ्राय खासाव 2 बिगा दङ 13 बिगा दङ आरो ओमफ्राय जोङो आफानि नामावनो मोनखा आरो बे हाया ओमफ्राय जोंनो बे हाखौ नांफिनगौ आरो आफानि नामजारिखामोन ओमफ्राय बे हाखौ दानि जेनेबा BTC सरकार प्रमद सारा जोंनो उदार खालामनानै होनांगोन आरो जों बयबो दा बेखौ माबा बांगालफोर माबा खालामनानै दखल खालामनानै दङ आरो बेसेबांसो गोबावनिफ्राय 2009 निफ्रायनो जोङो बे खाजोना होबोनानै दङ बेथ' जेनेबा 24 जाफैबाय 2009 निफ्राय जों खाजोना होनानै दंगासिनो आरो खाजोनाखौ नोंसोर होयो जों होयो खाजोनाखौ 2009 निफ्रायनो ओमफ्राय बिसोरो जेनेबा दा जोंनि हायावनो बेबायदि खेथि खालामनानै मावनानै जायो आरो ओमफ्राय जा सारमोनहा एसे अननानै जोंनो बे हाखौ उदार खालामनानै होनांगोन आरो प्रमद सारमोनहा आरो जेनेबा फेरेंगा सारमोनहा अननानै जोंनो बेखौ थाबैनो एसे उदार खालामनानै होबा जों गोजोननाय मोनगोन बेसेबां बिगा दं आंनि हायाथ' जेनेबा 15 बिगायाव 2 बिगा खासाव थांदों 13 बिगा दङ दा 13 बिगाबो गुबुननि दखलाव दङ गुबुननि दखलाव दंजोबो মানে কেইটা খাস হৈ আমি মাত্ৰ 7 বিঘামান এতিয়া মোৰ হাতত আছে এইটো মই খাজনা দি আছোঁ আজি প্ৰায় 95ৰ পৰা আগৰ পৰাই যিমান আছিল সেইটো আমি দি আছোঁ এইখিনি দখল আছে মোৰ বিঘাত যিমান 35 বিঘা আছে এওঁলোকে দখল কৰি আছে এতিয়া কি বিচাৰিব এইটো এইটো কি বিচাৰিব এইটো ইভিকশ্যন কৰি উদ্ধাৰ কৰিব লাগে মাটিটো উদ্ধাৰ কৰিব লাগে আৰু আমাৰ সমজাই দিব লাগে আমি সেইটোৱে মহাদেৱৰ ওচৰত
বিচাৰোঁ আৰু BTC ছাৰবিলাকে যিমান আছে যাতে আমাৰ নিজস্ব আজিলৈ আমি খাজনা দি আছে সেইটো মানে চৰকাৰে যদি খাজনা দিছে আমাকতো মাটিটো দিব লাগিব। জাগাটো ক'ত এইটো লগ পাব নেকি? কি জেগা, কি গাঁও? গাঁও মানে এটাই জাগা, মোজাবাৰী গাঁও। আমি মানে বিভিন্ন জেগাত আছে এতিয়া, তাৰ পৰা আমি উঠি যাই মানে ঠাই আছে, গৰীব মানুহ সেইটোৱে আমি মানে কষ্ট কৰি গোটেই দুখীয়া লোক, কোনোবা জংঘলত আছে, কোনোবা নদীৰ কাষত আছে, কোনোবা এনেই গাঁৱত আছে, মানে আমি নিৰুপায়। এইটো চাই মানে যাতে চৰকাৰে BTC চৰকাৰে এইটো আমাক সমজাই দিলে মানে আমি বহুত ধন্যবাদ প্ৰমোদ বাবুক আমি ধন্যবাদ দিওঁ।